खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे भिडिअ होबानो सिगांग्रो नटिफिकेसन सहैनाय बायदि। बाक्सा जिल्लानि माहारियारि मानास हाग्रामाखौ बोसोर गोदान सफैनोसै समाव रोजा रोजा सुबुंफोरा दावबायफैदों। लावखार ओंखाम जानो जाग्रा मोनलायै थासारि दावबायारि बिथांमोना दावबायफैदों। खुंगा 27थि अल बड'लेण्ड ट्राइबफुड एस'सिएशनआ सानथामनि हाबाफारि लानानै बादायलायनाय मैयानिफ्राय जागायजेनबाय। क'क्राझार जिल्ला बेंगिरि बारनालि डेकानि खौरांगिरि मेल खालामदों। क'क्राझार जिल्ला सोहोराव जानो गोनां जब मेलखौ बोखांनानै लाथ'बाय। बर'नि मुंदांखा फावखुंगुर अम प्रकाश केलकातारि आरो बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सुजुगिरि राकेश रामसियारिजों दान्दिसे मोगा-मोगि आयदाखौ मैया बेलासिनि 7 रिंगायाव लाइभ लानाय जादों एबा माखासे खौरां लानाय जादों। नोंथांमोना बड'लेण्ड बुब्लियाव थांनानै नायहैनो हागोन। बड'लेण्ड बुब्लि इउटिउब चेनेलाव थांनानै नायहैनो हागोन। गफुर जिल्लानि हारिमु आफादगिरि आरो गफुर जिल्ला बि सि सि एनि लोगो आफादगिरि राकेश नार्जारिनि आंगो बिफा रेजेन नार्जारि। बिथाङा हरखाब प्रेसार स्ट्रक जानानै रुंसारि जायो। बिथाङा गासैबो दामनाय-देनाय आखा-फाखा आरो बिथाङानो गफुर हालामाव हारिमुखौ गिबि दिन्थिदोंमोन। बिथांनि सारादुआव गफुर आन्चलिक ब्रह्म धोरोमारि गाहाय नेहाथारि आरो गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लाफैयो आरो दुखु मोननाय फोरमायो। बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय खमब्रिघाटा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सनाथि मायथाइ फोरबोनि गाहाय खुन्थियाखौ गायसननाय जाबाय। मैया गिदिरफोरनि बोसोनखौ खोनासंनानै हारिनि दैदेनगिरि बिथांमोनखौ मान होनानै हारिनि जौगालांनायनि खामानि मावनायनि फै जों बयबो खौसे जानो बे बाथ्राखौ बुंदों रनजित बसुमतारि। बिथाङा